गावनि फिसाजो सोमोन्दोनि हिनजावसाजों गाज्रि सोमोन्दो खालामनानै देहायारि सोमोन्दो खालामनानै कास्टम बसुमतारी बिथाङा मानो बुंनो हाया बेसेबां गोथौसिम हाबनानै दं आरो बेसेबां सैथो नारी आइजोनि केलेंकारि खुगानिफ्राय गदों रग' रग' मानगोनां रंगुल बिथांनि खुगानिफ्राय दा खोथाया सैथोब्ला मा जानो हागौ आरो असैथोब्लाबो मा जानो हागौ आरो बिनिफ्रायबो डेन्जारसिन माखासे खोथा गदों मानगोनां रंगुल बिथांनिफ्राय खोनासंनानै लाग्रोजोब ओमफ्रायसो कमेन्ट हो बियो दिनै लिडारगिरि खालामनो फैयो बर' जातिखौ बिथाङा माला नेतृत्व होनो हागोन पलिटिकेल हिस्टरिखौ जुदि जों नायोब्ला नुयो जे रुलिं गभर्नमेन्टआ मालाबाबो बाइ इलेक्सनाव जेना बा जेननो नागिरा गतिके बेयो जोंनि माने कनफार्म सिटखा जों बेयाव देरहाखानायखा दा माने जाय खालि रिजाल्ट डिक्लेरेसन होगोन बै खालि बयबो नेनानै थादो थ' बै खालि बयबो जिरायनानै मोजाङै रायलायनोसै गतिके देरहानायाथ' फिक्सानोखा दा जोङो मोनसे बाथ्राखौ फकास खालामदों जे रायजो राजाजों जोङो जायफ्रा सरकाराव दङ रायजो राजानि माखासे बाथ्राफोरखौ जों खोनासंनो बिथांमोनजों जों सावरायनो खाथियाव थांदों दर टु दर थांदों मानो थांदों जे थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारिनि मानसिफ्रा रायजो राजाजों खाथियाव थांनानै सावरायहैयाखैमोन दा बेनिखायनो जों सानदों जिहेतु हाग्रामा महिलारिया 17 बोसोर रायजो राजाखौ नायपात्ता खालामनानै खामानि मावबाय दा बेनिखायनो जों रायजो राजानि सुखु दुखुआव खाथियाव थांनानै रायलायहैदों आरो बे स्कपआवनो बाइ इलेक्सननि स्कपआवनो जों देरहाखागोन होनना मिथिनानैबो रायजो राजानि माबाफोर साजेसन दंबावो नामा जोंनि सायाव बेखौ लानो थाखाय जोङो दर टु दर थांगासिनो दङ आरो जों रायजो राजानिफ्राय जोबोद मोजां माने मदद मोनगासिनो दङ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ 4 बोसोराव रायजो राजानि थाखाय जेबो मावफुंना होआखै बिपिएफनि बाथ्रा रायलायजाला बिपिएफनि बस हाग्रामा महिलारिया नारी केलेंकारियाव फासिबाय गतिके दिनै बिपिएफनि बाथ्राबाथाय जोबोद माने लाजिनाय मोनो जानला मानला मानसि नङा बिटिसिनि सिगनेटरि सासेया जुदि हिन्जावनि केलेंकारियाव फासियोब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मा जानो हानाय फारसेथिं सासे बर' बिथाङाबो मोनसे समनि संग्रामि नेता सासे संग्रामि नेताखौ हिन्जावनि केलेंकारियाव बिदि इनभल्भ जानो थाखाय समाया मालाबाबो आरो जोंनि जेनेरेसना मा सोलोंगोन बुहुमाव जेसेबां बर' दङ बे बर'फोरखौ दिनै लासिं सिं फोनांबाय मानो फोनांखो दिनै बिटिसिनि सासे बारग' सिबा जुदि हिन्जावनि केलेंकारियाव रायजो राजाजों जुदि जबाबदिहि खालामजानो गोनां जायोब्ला बेनिख्रुइ लासिं सिंनि बाथ्रा मा थाबावनो हानाय साधारन मानसिबा आलादा बाथ्रामोन सोरबा बिक्रम दैमारिया जुदि हिन्जावनि केसाव हमजानायमोनब्ला कास्टम बसुमतारिया जुदि नारी केलेंकारियाव फासिनायब्ला कनसेप्टआव बेखौ बोरैबा नङा बोरैबा बर' रायजो राजा निमाहा होनो हागौमोन हाग्रामा महिलारि बिथांखौथ' हाया मानोना बिथांमोना मोनसे सम बर' जातिखौ नेतृत्व होबोदोंमोन दा कुइसना बेसो जे हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांनि जा दैदेनगिरिफोर बिपिएफआव दङ बिथांमोना बर' हारिखौ मा फोरोंनो नागिरदों बर' जातिनि भबिष्यतखौ मा खालामनो नागिरदों दा बिक्रम दैमारि बिथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों आं बिथांमोनखौ खावलायदों स्पेसियेलि कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारि बिथांमोनखौ जे खमसे खम बिथांमोना बिथांमोननि बस हाग्रामा महिलारि बिथांखौ साजेसन होनांगौ जाहाथे हराव गावसोरनि पिएसअ आरो स्कट लायाब्लासिनो सोरनिबा न'आव सोरबा हिन्जावनि न'आव हौवा गैयै हिन्जावनि न'आव थांनानै जाहाथे सिखावफोरबायदि नुजाहैया बेयाव थांनानै ब्लेक डग लोंहैया बेखौ आं रिकुवेस्ट खालामदों बिक्रम दैमारिया बिथाङा मोनसे अजद दिखांबावदों दि राकेश ब्रह्मजों अमा राननाय बियो आच्छा बिक्रम दैमारिया बर' जातियाव मा कन्ट्रिबिउसन दङ बिक्रम दैमारिया ना मोनसे समाव एनडिएफबिनि लिडारमोन ना दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारमोन ना बर' थुनलाइ आफादाव बिथाङा बिबान लाबोदोंमोन सोर बिक्रम दैमारिया थांनाय 17 बोसोराव बिथाङा मालाबाबो बर' जातिनि बाथ्रा बुंबोआसै थाखानि गादियाव उन्दु हटेलाव बेराय लैथोआव गोजोमनानै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा जाय समाव बायो बे समाव गोदाव सोराव जानानै फाग्ला बायदि बुखुबाय थादों बिथांनि बाथ्राखौ बर' जातिया भेलु होगोन मा सोर बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ बिथाङा समालोचना खालामनो सोर दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमनि जारिमिनखौ बिथाङा मिथिना मिथिया दुलाराय बर' फरायसा आफादा मानो जोनोम जाखो दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर हारि थामोनथा जौगानायनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बेखौ बिक्रम दैमारिया मिथिया दा बेफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ जोङो मिडियाआव बांसिन सावरायनानै जायफ्रा गावखौनो लिडार बा हिर' खजायनो नागिरो जायफ्रा गावखौनो लिडार होनना जाहिर खालामनो नागिरो बेफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ जोङो सावरायैयानो मोजां बेफोरबायदि मानसिफोरा द्रामेबास मालाबा बहाबा थांनानै गाबफ्लानाय मेथाइ रोजाबफ्लानाय बेजों बर' जातिया सास्टेन जानो हाया जों बड'फानि आइडिअल'जि फिल'सफिजों थांगासिनो दङ जों दिनै राजनितियाव दङब्लाबो जों हारिनि बाथ्राखौ बुङाखै मिथिबायना बिथांमोना जेरैबायदि मा खालामदों बिथांमोना नाटक खालामदों जों बिदि नाटक खालामाखै जों रियेल सेन्सआव मावगासिनो दङ मानाव गिदिर प्रमद बर' बिथाङा दिनै
हारिनि थाखाय मोनसेनि उनाव मोनसे खालामगासिनो दङ दिनै बिक्रम दैमारिया नाटक खालामदों जों बिदि हारिखौ लानानै गेम गेलेयाखै नाटक खालामाखै बिक्रम दैमारिनि मोनफ्रोमबो बाथ्रायाव द्रामा हाबना थायो नाटक बिथाङा दिनै माबा मोनसे इसु नागिरबाय थायो सानफ्रोमबो नेगेटिभ सानफ्रोमबो सासे मानसियाथ' नेगेटिभिटि जानो हाया माबा मोनसेथ' मोजां खामानि मावदो खमसे खम प्रमद बर'आ सुपार 50थ' मावदो बेखौ मानो बिथाङा एप्रिसियेट खालामनो हाया जायफोर मानसिनि ब्रेनाव गुनजेर हाबबाय बिथांमोना बर' जातिखौ लानानै बारे बारे गले गले इमोसनेल ब्लेकमेल खालामगासिनो दं जों बिथांमोननि बायदि हारिखौ थगायनानै राजनिति खालामनो नागिराखै बिथांमोना थांनाय 17 बोसोराव मा खालामखो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसिनि गेटआव बिटिआरनि गेटआव बर' हांखोजों गांनो बर'नि रावा जोंनानै थाथों अरायसम होननानै लिरबाय लोगो लोगो देरहासार बसुमतारी बिथाङा फायरायाव जाग्राफोरनो बुंना होनानै मिडियायाव दावराव खालामबाय मानोथो बर'आल'सो लिरनो मोननांगौ होननानै बुंबाय अब्ला जोंनि मानसियानो हारिनि उल्था खामानि मावनाय जायाखै होनबा जिथिया गहपुरनि मानसिफोरखौ जोंजों लोगोसे सरजाबनानै जोङो खामानि मावनो नागिरो बिथांमोनखौ गावनि असे जाति भाइ हिसाबै लानानै खामानि मावनो नागिरो अब्लानो बिक्रम दैमारिमोन बायदि मानसिया कास्टम बसुमतारी बायदि मानसिया इमोसनेल ब्लेकमेल खालामनानै जोंसो जातिनि खामानि मावदो होननानै बिथांमोना बुंनो नागिरो बिथांमोना मिथिया जे धेमाजिनि गहपुरनि मानसिफोरनि कन्ट्रिबिउसनखौ बिथांमोना मिथिया बिथांमोना बुजिया सानफ्रोमबो बिथांमोना बुङो जे प्रमद बर'आ जेबो मावाखै आच्चा नोंथांमोना जुदि 17 बोसोर एसेबां खामानि मावनाय मोनब्ला दिनै मानो खामानिफ्रा थालांखो कुइसना बेसो जुदि नोंथांमोनानो गासैखौबो मावजोबदोंमोनब्ला दिनै मानो खामानिफ्रा थालांखो जोंथ' मावनो गोनां जेबोआनो थानो गोनां जायामोन दिनै बर'फोरा जे हानि पट्टा गैयामोन थांनाय 17 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जे बर' मानसिफ्रा हानि पट्टा मोन्दों बेखौ मानो बिक्रम दैमारि बिथाङा बुंनो हाया कास्टम बसुमतारी बिथाङा मानो बुंनो हाया जे बिथाङा गावनि बर'नि बिनानाव गावनि फिसाजो सोमोन्दोनि हिन्जावसाजों गाज्रि सोमोन्दो खालामनानै देहायारि सोमोन्दो खालामनानै बे हिन्जावसानि केरियारखौ मानो बरबाद खालामखो बे बाथ्राखौ कास्टम बसुमतारी दिनैनि तारिखआव मानो बुंनो हाया बिथांमोना सानफ्रोमबो जातीयताबादनि बाथ्रा बड' नेसनेलिजमनि बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना ब्लेकमेल खालामनो नागिरो आसुरित बाथ्रा आरो बिथांमोननि जि माने गेम प्लान इमोसनेल ब्लेकमेल खालामनो नागिरनाय बर' जातिखौ बिथांमोना सांग्रां जानाया मोजां आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो बुंदोंमोन जायफोरा जातिनि सुथुर जायफोरा जोलैनि हांगार बिथांमोनखौ सिला मेगनजों नोजोर होनांगौ बर'फ्रा होननानै बे बिक्रम होननाय मानसि सोरबा हाग्रामा महिलारि होननाय मानसि सोरबा कास्टम बसुमतारी होननाय मानसिफोरखौ बर' रायजो राजा दिनै सिला मेगनजों नायनाया प्रयजन दङ माखासे मानसिफ्रा बुंबावदों गोबां बाथ्रा दंमोन आं बुंनो गोसो गैयामोन खिन्थु बिथांमोननि जि थिफुदला आखु बिथांमोना मालाबा लक्ष्मण रेखा पार जानानै गावसोरखौ बर' जातिनि हर्ता कर्ता गार्जेन बायदि बिथांमोना देखायनो नागिरो बेयावसो जों बाथ्राखौ बुंनो गोनां जादों माखासेया बुंदों जे कास्टम बायदिनो हाग्रामा महिलारियाबो एखे हाग्रामा महिलारि बिथाङा हिन्जावनि केलेंकारि थानायनि थाखायनो कास्टम बसुमतारियाबो दङ बिफाया जेरै फिसाज्लाया बिदि मानसिफ्रा सावरायदों आं रंगुल बर'आ बुङाखै रायजोफ्रा सावरायदों आं माखासे गामिफ्राव बेरायनानै खोनादों आं बिथांमोननि जानानै डिफेन्स होदों हाग्रामा महिलारि बिथांखौ बिदि बुंनो नाङा जों दुखु मोनो बर' मानसि हिसाबै जाबायबा जाबाय आरो होननानै जों बुंदोंमोन खिन्थु बर' मानसिफ्राथ' मानियाखै मानो मानिनो जाय मानसिया मोनसे समाव बिएलटिखौ दैदेनदोंमोन बर'नि संग्रामखौ दैदेनदोंमोन बेबायदि मानसिया जुदि नारि केलेंकारियाव हिन्जावनि केलेंकारियाव फासिबा बेखौ सोर एक्सेप्ट खालामनो रायजो राजाया खिन्थु गनायाखै